जोंनिफ्राय जोंनिफ्राय मोनसे मोजां स्ट'रि खोन्थादोलै आं सल'बाथा खोनासंनो मोनथारिया गोबावथार जाबाय नंगौ नामा दे बिदिब्ला मोनसे मिनिथावखौनो खोन्थादोनि आं सानसेखालि सासे बिबायारिया 100 रां लानानै गंसे दाम गोसा रेस्टुरेन्टाव जानो हाबहैयाखिसै हाबहैखांनानै बियो गाव गोसो जानाय बायदियै जा गोसो बेखौनो उदै बुंजासे जानायसै जाखां आरिखां मेनेजारा जेब्ला बिलखौ होफैयो बिला गासै 1500 रां जाबायमोन बेखौ नुनानै बिबायारिया मेनेजारखौ बुङासै आंनावथ' फैसा गैया मेनेजारा बेखौ खोनानाय लोगो लोगो पुलिसखौ फन खालामनानै लेंहरनायसै आरो बिबायारिखौ पुलिसनो हरनायसै पुलिसजों ससे गोजान लामा थांनानै बिबायारिया पुलिसनो 100 रांखौ होनायसै लोगो लोगो पुलिसा बिबायारिखौ हगारनानै होनायसै बिबायारिया एसे मिनिस्रायनानै बुङाखिसै हे बेखौनो बुङो फाइनेन्सियेल मेनेजमेन्ट जोबोर मोजां आरो मोनसे खोन्थाबावदोब्रा ज'निफ्राय दे बिदिब्ला 80 बोसोर बैसोनि बोराय सासेखौ सासे खौरांगिरिया सोंनायसै आबौ नों 80 बोसोर बैसोआवबो नोंनि बिसिखौ डार्लिं होननानै गाबज्रियो नोंनि बिसिनि फारसे अननाया थारैनो गोमोथाव नङाना मा बुङो नोंथाङा बेनि सायाव बोराय मानसिया एसे मिनिस्रायना बुंनायसै फिसा डार्लिं होनाबा आंहा जेबो राहा गैया 20 बोसोर आगोलावनो आंनि बिसिनि मुंखौ आं बावदों सोंफिननो हायाखै